खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 23 आगस्ट 2023 बारायजो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पानबाजार ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरि आइजोखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय रंमेला बेगम, मुस्लिम आइजो। हारियाना रायजोनि नु जिल्लायाव गंसे पेट्रल टेंकार गारिया गुबुन गंसे गारिजों हरखाबै लामानि जाब्रबथाय जानानै गिथाव बाथाव अर खामनायजों सानै सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। बिसोरखौ रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय अरा गिथाव बाथाव खामनायनि जाहोनाव रैखा खालामनो हायासै आरो बे जाथायाव गारिफोरा अरजों खामजानानै सिलिंखार बिलिंखार आरो थेर बेथेर जादों। थांनाय साननैसो सान सिगां आसाम पुलिसनि गुलिजों इनकाउन्टार खालामजानाय नबेस्वर बसुमतारीनि नखरा थार बिजिरनायखौ नागिरनानै अदेबानि आसा खालामनानै पुलिसनो गसर होनाय जाबाय। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना, मानो गावथारहैखो, मानो बुथारहैखो, मानोथो आयेन गावथारदों, जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै, मानो गावथारनांगौ? न'आवसो हमना लाबोदों इयो, दस्रायावबो हमाखै, इन्जुर बिसिना लाबोदों, दुवार जोसिना लाबोदों बिसोर, बिसिनि न्याय नांगौ आंनो, बिसोरखौ जेरैबाबो आखाल मोनसे खालामनांगौ। आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि, आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय, माजों फेदेरगोन, आंनो रेहाय नांगौ बेखौ। सोर लांनांगौ फरायदों? SSP आरो पुलिसफोर आरो रेन्जार बिसोर। दा मा लुबैदों? आंनो न्याय नांगौ बिसोरखौ। जेल दंमोन दा जोबनानै दोननो, दाया मावबाय जेला, मानो जेलाव जोबाखै, जेलखौ मानो जेल लादों, दा आंनो नांगौ बेखौनो। आदसा जों दिनै बे आंगुरि थानायाव बेक्तिखौ लानानै नबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसि मा नाममोनलाय रहिला नार्जारिखौ लानानै जों दिनै FIR होफैदों। बे बिथांनि हासबेन्डखौ जे फेक इनकाउन्टार खालामदों, बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों, बेनि थाखाय जों आंगुरि थानायाव FIR होफैदों। जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ, मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो। जाहाथे बेबायदि उनाव बेबायदि जाया, बेनि थाखायनो जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै पुलिस थानायाव जोङो दिनै आंगुरि पुलिस थानायाव FIR होफैदों। बिथांखौ सासे फलान होननानैबो फोरमान होनो नागिरदों पुलिस प्रसासना, दा बे हिसाबै बिथांखौ माबायदि साजा होनांगौमोन सानदों? दा बिथाङा जे फलान नंगौना नङा, दा फलाना बिजिरनाया कर्टनिसो खामानि। बिथांमोना नुदोंबा मोनदोंब्ला बिथांमोना हमनायनि दायित्व दङ। सोरबा सासेखौ केपिटेल पानिशमेन्ट होनायनि दाय गैया, रावहाबो मोन्थाय गैया, सोरनिबा सासे जिउखौ फोजोबनायनि रावहाबो मोन्थाय गैया। बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां जायो आरो बिथांमोना जुदि सोरखौबा जुदि हमना लाङोब्ला बा डिपार्टमेन्टआ जुदि हमना लाङोब्ला, न'खरनिफ्राय जुदि हमना लाङोब्ला बिथांमोननो मोनसे नटिस होनांगौ, बे एरेस्ट वारेन्टफोर देखायनांगौ बेक्तिनो। एरेस्ट वारेन्ट देखायखांनायनि उनावसो बेक्तिखौ हमनो मोनो। हमखांनायनि उनावबो नोङो न'खरनि मानसिनो मोनसे मेम' होबोनांगौ जे नोंथांमोननि न'खरनि नैबे मानसिखौ हमना लांनाय जाबाय, लांनायनि बे मेम'जों बिनि उनावहायसो बिथांमोना बे मानसिखौ हमना लाबोनो मोनगोन। जुदि न'खरनि मानसि गैयाब्ला हमनो मोनोब्ला सोरबा गावबुरा सोरबा गामिनि मानसि बिथांमोना खोन्थाबोनांगौ, बे उमुक मानसिखौ जों उमुक थानायाव जों हमना लांबाय बिदि होननानै बिथांमोना होनांगौ। बेनि उनाव उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोना कर्टआव प्रडिउस खालामनांगौ। कर्ट प्रडिउस खालामखांनायनि उनावबो बिथांमोना मोन्थाय दङ जे सासे एडभकेट बा उकिलखौ बिथांमोना हमनो मोननायनि मोन्थाय दङ। बेखिनि नलेजखौ जोङो मानसिफ्रा मोनथियो, बिथांमोना जोंखौ गोसो बायदि खालामो। बेखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे बिथां नबेस्वर बसुमतारी बिदि जाया बा बिसोरनि न'खरनि बायदि जाहाथे रावबो आन्दाया, बेखौ आं खावलायगोन। बिथांनि दाय दंना गैया बेखौ सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया बिजिरनायनि मोन्थाय गैया, सोरबा पुलिस डिपार्टमेन्टखौ बिजिरनायनि मोन्थाय गैया। बिथांमोना जास्ट मानसिखौ हमनांगौ, इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो कर्टआसो बेखौ बिजिरगोन। बिथांनि दाया बेसेबां सैथो, बेसेबां नंगौना नङा
बिथां कर्टआसो डिसाइड खालामगोन बिनावहाय मा पानिशमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ कर्टआसो डिसाइड खालामगोन दा कर्टनि सिगां बिथांमोना जुदि केपिटेल पानिशमेन्ट होयोब्ला जों बाहाय जोंनि मोन्थाइखौ बिसोरो बुथारगासिनो दङ जोंनि स्वाधीनता जोंनि इन्डिपेन्डेन्ट जे थांना थानायनि मोन्थाइ बिथांमोना बेखौ बुथारगासिनो दङ बेखायनो आं साफ्रोमबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनो नाङा आरो जोंखौ थांनानै थानो होथों बिथांनि न'खराव बिसि आरो सानै गथ'फोर थालांबाय दा सरकारखौ मा राहा लाजानो लुबैदों जोङो रायजो राजा जानानै बा सुबुंफ्रा बेखौनो लुबैगोन बिथांमोननि जिहेतु बिथाङानो नबेसर बसुमतारियानो जाय जिउ खुंनायनि राहाखौ लायोमोन दा बिथांनि थैखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'खरा जोबोद गोदाव सोराव जाना दङ बेखायनो खावलायगोन बियो सरकारनिफ्राय जिखिनि ST and SC एक्टनि मदै बे केसा रेजिस्टार जानांगौ आरो बिनि आयेन मथे बिथांमोना बिजिर जानांगौ आरो जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौ सरकारनिफ्राय बिथांमोननो फरायनायनि सोमोन्दै बा थानायनि सोमोन्दै बा जिउ राहा खुंनायनि सोमोन्दै बिथांनो जिखिनि कम्पेनसेसन होनांगौ सरकारनिफ्राय बिथांमोना गोख्रै होयोबा जोबोद मोजां आरो बेखौ थाबैनो होनांगौ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि